पुरि नाबाय नै जोंहा गथ'फोरनो स्कुलाव हरनो जोंबो जानोसै दा एसे एसे एवबायबो नै फुला फुला माबायाव दै दंमोन नालाय खांनानै दोननोसै Trisa ओइ Trisa फैदो फैदो पुरि जानोसै Trisa फैदो गथ'फोरनो टिफिनाव हरनायनि थाखाय नै एवखांजोब्बाय नैबेखौ नै जों जानायनि नाबाय दंबावो नै सोरबा जाखांबाय सोरबा माबाय सोना हरनोसै बेखौ सनाफोर जोंहा दाखालि बेखौ एवखाबायमोन लावगौजों आंजों जावग्लिबाय दाखालि फिनथाम एवखाबायमोन अखा हानानै माबाना मुला खुबैनो होननानै दाखालिनो देखायखादोंमोन ना बांद्राय रोजा रोजा जावबाय दाहां लावग' नैबेखौ लावग' जावबाय ओमफ्राय आं बेखौ जावखु जावखु खालामना होबाय गाव गावनि खामानिखौ बेखौ मावखांनानै गावबागाव माबायाव थांग्रोनोसै ओमफ्राय दा फैनानै मोनायाव फिसाजो बार्थडेनि खरस थरस लायस्रांनांगौ मोना थांसै 6:30सोबा फैनानै नै ओंखाम जानोसै आंहा दावदै एवनाय लाबाय ना गोरानजों खुमब्राजों आलु भाजा लाबाय बानलु दै संख्रि लाबाय सनाफोर जानोसै हाखु दाखु जानाय जायो सनाफोर थैनानै दामानि जि लेले मेंनायजोंनो दा दै लोंनानै ओंखामखौनो जाफैनो हालालाय Mesti bagus dong. Sabar. Sabar. Lu walau sindang mesti kok. Mấy anh đầu nó ra lên nè, con chim thích làm cái gì? Làm gì có? Con chim thích gì vậy?
Đừng thì gốc. Thì cũng chỉ căng không? Em không thấu bấy số nào rồi. Sonaper जोंहा गाबोन फिसाजोनि बार्थडे नालाय नै बाजार खरस खालामनो फैबाय दखानाव थाव संख्रि बानलु लांनो फैबाय मैगं थाइगं लांनो फैबाय सनाफोर नोंथांमोनहा अननानै नायलांदोल' दे सनाफोर जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोनहाथ' अरायबो नायखायोनो नायलांदोलाय सनाफोर आंनि फिसाजोनि बार्थडे नालाय गाबोन बाजार खालामदों नै सनाफोर बिलाय आलुखौ लानोसै ना दे आलु 5 केजि लाबाय बि माबायाव होनो बिलाय मिडियामबो लाबायबा मिडियामबो लाबाय बिलाय मिडियामबो लाबाय गिदिरबो लाबाय गायनायनिबो लाबाय गायनो आरो লাগে आरो লাগিব सनाफोर नै गथ'फोरनि ड्रेस बायनो फैबाय नायोसो नायो दखानावबो फसायनायखौनो मोनासै बेहायसो फैफिनथारनांबाय नै जोङो खर' गोथां सालायलायबाय फसायानो नायोसो नायो आइसक्रिम जानोसै नै बाजार खालामनानै मेंबाय थान्दा थान्दा आइसक्रिम मोजां ना आदानि दखानाव नै थान्दा थान्दा माबायाव सोदो नामा औ प्लास्टिकआव सोदो मेंबायना जि बेखौ जाबा ओंखाम उखैनायाबो थान्दा मोनलायलायो आइसक्रिम जाबा दा खरसा नै जोंना लाबोजोब्बाय मेंग्लिजोबलायथारबाय रहाय मामि बेखौ लोंला फ्रिजआव दोननोसै बाबा नै लिच्चि दखानदारा गिफ्ट हरदों नालाय आइसक्रिम जासुलिया लावगौ दे बरनदोलाय मा फैदों मा फैया लाय लाबोबाय नै थोरसि थाव गुबै फुजानि थाव संख्रि आसार बानलु गासिबो नै दुन्दिया टमेट' बर'ना दोननांगोन दे लावगौ नस्थ' जागोन नङा लाबोजोब्बाय नै बेनो जाजोब्बाय गासिबो नायनाय गथ' गथायफ्रा आइसक्रिम जानानैनो दिन आयौ नै गोदाना गथ'फोरनि गासिनिबो नायनाय गावफ्रां गुमफ्रां गावबागाव फसायना लाजोब्बाय नाय दिदिनिया नाय दिदिनिया दिदि रेसमनि मालाय गावबागाव फसायनाय ट्रिसानियालाय नै ट्रिसाना नै बिदि दंखाना गैयामोन बेनावलाय नैबे दादानि फाटा फैद' नै गावबागाव रेसमनि बियो रेसम नै ट्रिसानि दे फाथनाबो सुलाय देलाय सुग्रो दे आं नायग्रोनो ओमफ्राय दा गान
बेलाय बार्थडेनि दे नै राजकुमारि जानोसै गाबोन माबा जायाना नै दोनथ'दो बेखौ दे दोनथ'दो दे फकस नांगौ